नोंथांमोनखौ जोंनि बे फांफुं बादायलायनाय हाबाफारियाव बयखौबो बराय होबाय। दिनैनि बे फांफुं बादायलायनाय हाबाफारिखौ आं सामलायनो थाखाय आखायाव लाबाय। जोंनि बे दिनैनि फांफुं बादायलायनाय बिथांमोनखौ सायख'नो थाखाय सायख'गिरि बिथांमोनाबो सफैखाबाय। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ बयखौबो सिखारनानै सार बिथांमोनखौ मान होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। अन्नानै बयबो सिखारगोन। बिथां सार सायख'गिरि बिथांमोनखौ जोङो बरायनो थाखाय आखायाव लाबाय। दा सेथि सायख'गिरि हिसाबै दङ सार खावब्ला दैमारि बिथांखौ जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। बयखौबो आखाइ खबना होनो थाखाय नैथि सायख'गिरि हिसाबै दङ जोंनि गेजेराव सार बिथां नाब्ला दैमारि बिथांखौबो जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। दायो बिथां जोंनि गेजेराव सायख'गिरि सार खावब्ला दैमारिखौ दसे समैब्लाबो सायख'गिरि हिसाबै गावनि बिबुंथिखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। खुलुमबाय। दिनैनि बे फांफुं बादायलायनाय हाबाफारिखौ दैदेनलांनाय मानगोनां दैदेनगिरि आरो दिनैनि बे फांफुं बादायलायनायाव नुजाथिफैनो हानाय आंनिनो सोलोंथाइ नोंथांमोन। जों दिनै नोंथांमोनखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दिनैनि बे फांफुं हाबाफारि बादायलायनायखौ जों जागायलांसै। दा जों सेथि हाबाफारिखौ जागायनो आखायाव लाबाय। सेथि हाबाफारियाव दङ खन्थाइ आवरायनाय। सेथि बादायारि हिसाबै दङ मिस खेंखारानि दैमारि। बादायारिखौ दायो नैबेयाव फैनानै बादायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। खुलुमबाय। आंनि मुङा मिस खेंखारानि दैमारि। आं दा बे समाव दोंसे खन्थाइ आवरायनो थाखाय आखायाव लादों। खन्थाइनि मुङानो जादों अननाय। बे अननाय खन्थाइखौ रावबो लिराखै, आंनो हारसिं सुजुनानै लिरदों। दा बे समाव आङो खन्थाइखौ आवरायनो थाखाय आखायाव लाबाय। अननाय। नंखाय अननायाव गबबाय आं जिउआव, अननायावनो लाजिनांबाय। अननाया आंनि आसखान्दा जाबाय। अननायनि दौलेङाव मानो गबखो आं? हाबाब सोरनि अननाया माबायदि? बुहुमाव जोनोम मोनब्लानो अननायनि इसारा। अननाया रावखौबो नेवसिया, नाथाय अननाय आंखौ मानो नेवसिखो नों? आंनि दुखुथिया जिउआव आंखौ मानो नेवसिखो? अननाया मा बेलाय? एसेनोसै, गोजोन्थों। नोंसिम साबायखर थाबाय। दायो दङ इराबद दैमारि। बिथांखौबो खन्थाइखौ आवरायनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। खुलुमबाय। आंनि मुङा मिस इराबद दैमारि। आं दा बे समाव दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइखौ सुजुदों मिस प्रियंका दैमारि। खन्थाइखौ जागायबाय। बिबायारि। संसारनि लामायाव आन्दायनानै जानांबाय आं बिबायारि। सोरनिबा लामायाव मागिनांनानै सोरजोंबा रायजादों, सोरजोंबा मुगैजादों। आं बादि दुखुथिया रावबो गैया होननानै आं सानो। खुलुमबाय। आंनि खन्थाइया एसेनोसै। जोंहा दा दं नैथियाव हरखाब बिबुंथि। हरखाब बिबुंथि बादायलायनायखौ जोंबो दा जागायलांसै। दा सेथि नम्बरावनो दं नाटेब बसुमतारी। बिथांखौ हरखाब बिबुंथिखौ होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। खुलुमबाय। आंनि मुङा थरायना नाटेब बसुमतारी। आंनि अबथिरा बादायलायनायाव गोग्लैदों, आंनि बाहागोआव गोग्लैदों दाउ। दाउआ अख्राङाव बिरो, गांखं मोननैदों, ओमफ्राय आथिं थोंनैदों, खुगा दं। बियो आदार जानो हायो। आं हाबालै थांसै। बिथांनिसिम साबायखर थाबाय। दा दं नैथि नम्बराव खायसुम दैमारि। बिथांखौबो हरखाब बिबुंथिखौ आवरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। खुलुमबाय। आंनि मुङा खायसु। बाहागोआव गोलैदों सैमा। सैमाहा गं मोननै दोङो, मेगना थाइथाम। नङा मोननैल'सो, उदै दोङो। साबायखर थाबाय। दा थामथि नम्बराव दं इराबद दैमारि। बिथांखौबो हरखाब बिबुंथिखौ आवरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। खुलुमबाय। आंनि बाहागोआव गोलैदों मैदेरनि सुन्दाय। मैदेरनि सुन्दाया लोदो लोदा गोलाव जायो आरो बेखौनो मैदेरनि गन्थंबो बुङो। मैदेरा गावनि मोदोमाव बानाय थाम्फैखौ बे लोदो लोदा सुन्दायखौनो बुस'ना लायो आरो दैमा
दैखरफोरनिफ्राय दैखरफोरावहाय आङो जेबोजाया सुंदे दाहावखांनानै लोगो गोजोनथों एसेनोसै बिथांनिसिम साबायखर थाबाय दा ब्रैथि बादायारि हिसाबै दं मिस खेंखारानि रानि दैमारि बिथांखौबो हरखाब बिबुंथिखौ फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय खुलुमबाय आं दा बे समाव हरखाब बिबुंथि बादायनो थाखाय बाहागो लादों आंनि बाहागोआव गोग्लैदों मावजिया लान्जाय गोलाव दोङो ओमफ्राय मा दोंमोनथाय आथिं थोंब्रै दोङो आरो मावजिया ना गोरान खावना जायो बै बिसांनि गेजेरजों जाबाय आं बुंला खुलुमबाय गोजोन्थों बिथांनिसिम साबायखर थाबाय दा जोबथा बादायारि हिसाबै दं मुस्रि थख्ला दैमारि बिथांखौबो गावनि हरखाब बिबुंथिखौ आवरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय खुलुमबाय आंनि बाहागोआव गोलैदों दंगलनि मा दंगला मोनसे लानजाय दं खिथुथिं आरो बे लानजायखौ सेरबानो खुगाथि दै गयो आरो बे दै गनायखौ जोङो अनेक खालामो लोङो पायखानायाव लाङो ओंखाम सङो आरो जाबाय दे एसे गोजोन्थों दा दं जोंहा जोबथा बादायलायनायाव दं मोसानाय बादायलायनाय दायो मोसाफैगोन मिस एराबत दैमारि बिथांमोननि जेवजा मोसानायखौ मोसाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय आखाइ खमनानै साबायखर थाबाय बिथांमोननिसिम बादायलायनाय हाबाफारिया दा जोब्बाय दा बे समाव जों बादायारि बिथांमोननिसिम खावलायनाय दा जोंनि गेजेराव बादायारि बिथांमोना सोर देरहानो हाखो बेखौ जोंनि गेजेराव मिथिनो मोनसिगोन दा सायख'गिरि बिथांमोना जोंनि गेजेराव रिजाल्टखौ गथायखाबाय दा आं बुंना होनो आखायाव लाबाय सेथि हिसाबै देरहानो हादों मिस एराबत दैमारि आरो नैथि हिसाबै देरहानो हादों मिस खायसुम बसुमतारी बिथांमोनखौ दा बरायनो थाखाय आखायाव सेथि बान्थाखौ मोनदों मिस एराबत दैमारि सार खावब्ला दैमारि बिथांखौ बान्थाखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय बान्थाखौ लायगोन मिस एराबत दैमारि बिथाङा बसुमतारी बिथांखौबो गावनि बान्थाखौ लायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय बिथांनो बान्थाखौ होगोन मिस्टार नाब्ला दैमारि सार बिथांखौ गथायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय फानफुं बादायलायनाय हाबाफारिया बेसेबांमोन नायगिरि लोगो नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय आरो सायख'गिरि सार बिथांमोननिसिमबो जोंनि आफादनि जानानै साबायखर बावहरनाय थाबाय आरो बादायारि बिथांमोनखौबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनानै दिनैनि बे फांफुं बादायलायनाय हाबाफारिखौ बेसेबांनो थुंगे होनाय जाबाय गोजोन्थों एसेनोसै